हेलो लोगोफोर, दिनै आंनि फार्स्ट ब्लग बानायदों आरो आंनि गोदान चेनेलाव। दा आङो जोगोनारनि सोमोन्दै बानायनो सानदों। जोंहा माने जोगोनार गायदोंमोन आरो दा नायदो नोंथांमोननो देखायनोसै आङो। जोंना जोगोनारा अनेक जातनि दं आरो नैबे गिदिर गिदिर जात, बेखौ अर्जुना होनना बुङो। बेखौ थाइसेयाव अबावबा 80 थाखा 60 थाखा 100 बिदि मोनगोन आरो नैखौ 100 मोनगोन। आरो नै बिथिं फिसा फिसा फानबाय आरो फाननाया 10% फानजाबाय, नाथाय दामखौ नेदों जोङो। दामानो मोनथाराखै, दा 20 थाखा केजि आरो। सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन, खाथिनिफोरना सिनायनायफोरा। सोरहाबा फुजा दंबा, हाबा खेराइ दंबा, खाना जानोबा बिदिनो सोरबाफोर लांफैयो आरो। आरो हन्डा मेचिनबो दं। बानलुबो गायदों नालाय 20 थाखाल' केजि। नैफोर फिसा फिसा बेयाव 40 थाखा 30 थाखा बिदि आरो। सेवदों बबावबा रेजेक्ट सेवदों। गोदैथार, जोबोद गोदै रायजोफोर, एकदम जाबाय थानो लुबैगोन आरो। नै बिथिंनाबो नांबाय नांनाया। आरो सोरनोबा नांगौबा कमेन्टआव खिथाबानो जाबाय, आं एड्रेस हरगोन, नोंसिना फैनो हागोन आरो। गोदैथार, जोबोद गोदैथार। दे अब्ला लोगोफोर, आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। अननानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।